खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। गेलेमु बिथिङाव फिन सासे बर'नि फिसाया गोजोनथाव खौरां लाबोदों। तामुलपुर जिल्लानि सासे बर'नि फिसाया भारतारि हानजानि जानानै गेलेनो थाखाय सायख'जादों। करियायाव जानो गोनां वर्ल्ड काप क्वालिफाइं राउन्ड कम्पिटिशननि थाखाय इन्डियान युथ टीम कचिं केम्पनि जानानै 12थि एशियान युथ नेटबल चेम्पियनशिपआव गेलेनो थाखाय तामुलपुर जिल्लानि गनायस्रि बर'आ सायख'जादों। गुवाहाटीनि आटगाव ओनसोलाव गिख्रंथाव जाब्रबथाय। दिनै गुवाहाटी आटगावनि फ्लाइअभाराव गंसे स्विफ्ट डिजायर आरो अट' रिक्सानि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनाय जाथाया जालाङो। बे जाथायाव सानै सुबुङा गोब्राब जखम जायो। बे जाथायाव गंनैबो गारिनि सालायग्राया गोब्राब जखम जायो। बे जाथायखौ खौरां मोननानै आटगाव पुलिसआ जाथायसालियाव नुजाथि होयो। मिथिनो मोननाय बादिब्ला स्विफ्ट डिजायरनि सालायग्राया जफेनानै सालायदोंमोन। जखम जानाय सानैखौ जायगानि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। उदालगुरि जिल्ला एबसुआ बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि मुसुखा सावनानै धरना होनायनि सायाव हाग्रामा महिलारिनि बिबुंथि। एबसुआ खामानि गैया। एबसुआ जोंनि जातीय संगठन। एबसुआ आंनि मुर्ति सावनानै मा लाब जागोन? नाथाय आं बुंदों बेखौ जाय दैदेनदों लिडारफोरा खामानि गैया। बर' जातिखौ बेबादि थगायनो हायो नामा? बिसायख'थिनि सिगां इउपिपिएल आरो एबसुआ मा बुंदोंमोन? बर' समाजाव हाबै हाबै नखर नखर साख्रि होगोन। बेबादि फाल्तु खोथाखौ मानो बुङो? नखर नखर साख्रि होगोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो। बियो बर' समाजखौ थगायनाय जादोंना जाया? बहा बड'लेण्ड आलादा रायजो सोमावसारनाया मा सुक्ति खालामना लाबोखो एबसुआ? उदां अख्राङाव फैनायनि उनाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिनि बेरफ्रुसार बिबुंथि। बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर', एबसुनि सानैसो दैदेनगिरिफोरा फाव फान्दायनानै दाय गैयाजासे जोबथेसालियाव सोदोंमोन होनना बेरफ्रुसार अजद दावराव देख्रेब नार्जारिनि। मख'नो गोनांदि दावराव देख्रेब नार्जारिनि बे अजदनि सायाव चिरां जिल्ला एबसुनि खौरांगिरि मेल। चिरां जिल्ला एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि केस होनायजों दावराव देख्रेब नार्जारिया हमजायाखै। बिसोर हमजानाय केसजों जेबो मिलिया। दावराव देख्रेब नार्जारिया मानि थाखाय हमजादों जोंनि एबसुआ जेबो मिथिया होनना बिफोरबायदि रायजोफोरनि गेजेराव नंखाय खोथा बुंना बानसावनायनिफ्राय दावराव देख्रेब नार्जारिया गोजानाव था। नङाबा आयेननि बादि खारगोन। बिथांमोननि हमजानायाव एबसुजों जेबो सोमोन्दो गैया होनना चिरां जिल्ला एबसुआ बुंथियो। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव ब्रयलार दाव गारिनिफ्राय सिन्डिकेट मोनैनि गंथाम ब्रयलार दाव गारिनि ग्लासखौ बुख्रुबदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय साबकाता पुलिसनि बेन्दोंआव गोग्लैनाय जुवेल बस्तियाव थांनाय हरनि 2 रिंगासो समाव स्रोदै सिखाव लामाजों सोनाब बेंगलनिफ्राय लाबोनाय गंथाम ब्रयलार दाव गारि हमनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला माखासे सिन्डिकेट लाखिग्रा हानजा आरो ब्रयलार दाव गारि लांग्रा सुबुंफोरनि गेजेराव गोरोबलायैनि जाहोनाव ग्लास बुख्रुबलायनाय जादों होनना सन्देह खालामदों ओनसोलनि सुबुंफोरा। बे गंथाम ब्रयलार दाव गारिखौ साबकाता पुलिसनो गथायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।